खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बर्णना लाग्रोनाय जाबाय। And our thing is very much clear. You accept both and we are not going to accept. दिनै जोंनि बर' हारिनिफ्राय ओरैबायदि माखासे बर' लिडार्स बा बर' दैदेनगिरिफोर दङ जायफोर माखासे दैदेनगिरिफ्रा लिडार्सफोरा बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श सानस्रि सोदोमस्रिनि बाथ्राफोरखौ बुङै बुङै आन्दोआव गावबा गावखौ साफा साफा गोहो गोलोंदां सासे लिडार महरै दिनैयो जों रायजो राजानि सिगाङाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव सिनायथि होनानै लादों। दिनै खुगायाव बड'फानि आदर्शनि बाथ्रा, दिनै खुगायाव बड'फानि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बाथ्रा आरो बड'फानि गोथार आइडिय'लजि फिल'सफि आरो गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानैनो प्रमद बर' बिथाङा बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टआव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोदों आरो बे थगायबोनायनि गोथां फोरमाना जाबाय थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्ट आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोनखौबो थगायनाय माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन। लोगोसे मोनसे बयनिख्रुइबो साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जेराव थांनाय 2020-27 जानुवारियाव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्ट एकर्डखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो एनडिबिनि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ आरो नांनानै थानाय केसफोरखौ सुस्रांनायनि थांखियै बे बिटिआर एग्रिमेन्ट एकर्डखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जाबाय नालाय बेखौ मोनसे पिस एकर्डजों मेनसन खालामनाय जादों। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टनि MOSआव पिस एकर्ड होननानै लिरनाय गैया। नाथाय दिनैयो जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनायनि थांखियै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोनब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानि थाखाय मा जाहोनाव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफ्रा दिनै उइथड्रल जाबोदिया आरो A to Z एनडिबिनि प्रब्लेम इस्युफ्रा मानो बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै सुस्रांजादिया, जेराव दिनै एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानाव गेदेर मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हादिया आरो बेफोरबायदि एकर्ड एग्रिमेन्ट जानायखौ बुहुमाव जों मोनसेबो जायगायाव नुफेराखै आरो जों खोनाफेराखै। नाथाय बे प्रमद बर' बिथांमोननि लिडिंआव थांनाय 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बे एकर्ड एग्रिमेन्टखौसो जोङो फार्स्ट टाइम खोनाफेरदों। दिनै मा खारन, बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? दिनै मा जाहोनाव दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो उदां अख्राङाव फैनो हादिया? नाथाय बे बिटिआर एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि खालामनो थाखाय बिखौ दान मोनसेनि थाखाय जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाना फैनाय जायो आरो सिगनेचार होखांनायनि उनावहायनो बिखौ फिन जोबथेसालियाव दोनहैफिननाय जायो आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैनाय माखासे एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव गोदानै गोदान माने केस रेजिस्टार जानाय माखासे नुथायफोरखौबो जों दिनै नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों। दा मोनसे बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया आरोबाव नैबेबो मोनसे जे बिटिआर एग्रिमेन्टनि MOSआव 9.4 क्ल'जआव मा लिरनानै लाना फैनाय जादों मिथिगौना? जे एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय जा माने केसफोर हाइनियास आरो नन हाइनियास बे मोननै बाहागोआव दिनै राननानै लाना फैनाय जादों आरो जायफोरनिया हाइनियास केसआव रेजिस्ट्रेसन जानानै दङ बियो मालाबाबो निमाहा होजानाय जानाय नङा आरो जायफोरनिया माने नन हाइनियास बैसोरनि नन हाइनियास केस रेजिस्ट्रेसन जानानै थानायफोरखौ कर्टआव हाइकर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों बिसोरखौ माने मा उदां अख्राङाव माने लाबोनाय जागोन। नाथाय अब्लाबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा लाइफ टाइम रिलेटेड जानानै थाबाय थागोन। बेसे दुखु गोनां बाथ्रा मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि समाव बर' फिसाफ्रा साग्रिद जानायनि सम, खारन एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड लिडारफ्रा जों बर' हारिनि बाथ्राखौ लानानै सिमां सुजुग्रा बर' फिसाफोरखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय जों बर' हारिनि बर' फिसाफोरनि थाखाय मोजां
सिमां सुजुग्रा बर' फिसाफोरखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे सानैसो लुबैसुला आखुनि लिडारफोरखौ गोहो गोलोंदां साफा साफा लिडार दैदेनगिरिनि सिट पावाराव होनानै जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो बुलाय सुलाय खालामनानै गावस्रा होनाय मोनसे डार्टी पलिटिकेल प्लेन पलिसिखौ थांनाय 5 बोसोरनिफ्राय लागासिनो दङ जेराव दिनैयो जोंनि बर' हारिनि बै माखासे लुबैसुला गुनजेट आखुनि पलिटिकेल लिडारफोरजों थाफानाय माखासे बर' फिसाफ्रा बिसोरनि बाथ्राफोरखौ दिनैयो बुजिस'वा सानस'वालासिनो जोंनि बर' फिसाफोरखौनो दिनैयो हरनि समाव थांनानै दम हैनाय धमकी हैनाय सोरबा बर' फिसाफोरनि न'आव थांनानै साधारन मोनसे पलिटिकेल इस्युखौ लानानै बुना फैनाय माखासे जाथावथारै नायथाव जायै नुथायफोरखौ दिनैयो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनि समाव जों दिनै नुगासिनो दङ बेराफारसेथिं प्रमद बर'आ मा बुङो परिबर्तन आरो शान्ति बे शान्ति आरो परिबर्तननि सायाव मोननैसो बाथ्रा बुंनि आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बिजिना नायबानो जाबाय दिनै प्रमद बर' बिथाङा शान्ति आरो परिबर्तननि गोख्रों स्ल'गानजों लोगोसे न'खर न'खर साख्रि होगोननि स्ल'गानजों जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव गभर्नमेन्ट रुलिं दानो थाखाय गोख्रोंहै पलिटिकेलि केम्पिं खालामदोंमोन आरो प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडार्सफोरखौ जों बर' हारिनि माहारियारि आफादनि माखासे सानैसो गोख्रों दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ हेफाजाब होदोंमोन बिसोरखौ थुलुंगा होदोंमोन आरो बै माहारियारि आफादनि गोख्रों सानैसो दैदेनगिरिफोरनि हेफाजाब मोननानै थुलुंगा मोननानै प्रमद बर' बिथांमोना गमामायैनो जेरैखि जायाबाबो बिजेपि पलिटिकेल पार्टिखौ एलायन्सआव लाफानानै जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ रुलिं खालामनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन नाथाय दिनै नैबे सोंथिया बेरखांदों थारैनो प्रमद बर' बिथांमोना जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो सैथोआ फैमारदोंमोनब्ला परिबर्तन आरो सोलायनाया थारैनो फैमारदोंमोनब्ला बे प्रमद बर' बिथांमोनखौ जायफोर माहारियारि आफादनि गेदेर दैदेनगिरिफ्रा थुलुंगा होदोंमोन हेफाजाब होदोंमोन दिनै बे प्रमद बर' बिथांमोननि बिटिसि गभर्नमेन्ट रुलिं खालामबाय थानाय समावनो माखासे जोंनि बर' हारिनि इस्युफोरखौ लानानै दिनैयो गभर्नमेन्टनि बा लिडारफोरनि सेराव थांनानै दिनै रायलायहैदोंमोन सावरायहैदोंमोन नाथाय जेबो रेसपन्स होजायाखै अब्ला दिनैयो जाय लिडारखौ थुलुंगा होदोंमोन बै लिडारनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समावनो दिनैयो जोंनि बर' हारिनि माखासे इस्युफोरा रायलायब्लाबो माने रेसपन्स होजादिया अब्ला दिनैयो बैफोर माखासे लिडारफ्रा जों बर' हारिनि थाखाय दिनै बेसेबां माने गोथौ गोसोजों मोजांनि सिमां सुजुनानै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन बेनो मोनसे रोखा फोरमान नाथाय दिनैयो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा सांग्रां जानांगोन दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारमोनखौ जों सानबैसे मोनबाय थागोन जेराव दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारमोना गावसोरनि बे पलिटिकेल रुलिंनि गेजेरजों पलिटिकेल पावारखौ लानानै जों बर' हारिनि थाखाय मोजां सिमां सुजुयो एसेब्लाबो जों बर' हारिखौ सिकिउरिटि सेफटि होलांनो बिसोरो गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा सानबाय थायो दा दिनैनि समाव जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौबो जों दिनैयो नागिरबाबो मोननो थांला नाथाय बिथांनि होलांनाय जा गोथार सानस्रि सोदोमस्रिया जोंनि बर' हारिनि बिखायाव गोथां जानानै दङ आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' हारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै गोथां जानानै थागोन नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जे बड'फानि आदर्शनि बाथ्राखौ बुंनानै बे गोथार आदर्शखौनो गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय आन्दोआव फाननो जुदि नाजाबाय थादोंब्ला आरो सिमां सुजुदोंब्ला खिन्थु दिनैनो गोजान जाखायोबा मोजां जागोन आरो दिनै एसे गाबोन एसे बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै साग्रिद जाबोबाय जे जोंनि बे बर' हारिखौ बासायनांगौनि थाखाय आरो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ बासायनो थाखाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जोंनो सासे गोख्रों पलिटिशियाननि गोनांथि दङ दा समाव मिथिबाय दिनैयो बिटिसि एकर्डनि माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ मोनखानाय मोनथायफोरखौ दिनैयो खोमानो थाखायनो जोंनि बै सानै साथाम साब्रैसो बर' लिडारफोरा बेसेबांबा गोलाव समनिफ्राय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरजों लोगो जानानै नाजाबोबाय थाखादोंमोन आरो गमामायैनो बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिसोरो डिस्ट्रय थेर बेथेर खालामजोबदों जेराव बिसोरो बिटिआर एग्रिमेन्टनि अखानायैनो बिटिसिआव थानाय 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनि थ्रुयै आसाम स्टेटनो हरदोंमोन आरोबाव फिन बे 16टा डिपार्टमेन्टखौ बिटिसिआव लाबोफिनाखै हरफिनदोंसो आसाम स्टेटआ
मिथिबाय BTC एकर्डनि मान मर्यादाखौ नायनानै हरफिनदोंसो दिनै BTCआ 6थि फारिलाइनि सिङाव लाजानानै खालामजानाय मोनसे एकर्ड 6 शिड्यूलनि मर्यादाखौ होनानै खालामनाय मोनसे एकर्ड नाथाय बे BTR एग्रीमेन्टआ मा BTR एग्रीमेन्टआव मा दं जेराव दिनै BTR एग्रीमेन्टनि MOS नि हेडिंआवनो जागायजेननायावनो कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशननि बाथ्राखौ रोखा रोखा लिरनानै लाना फैनाय जादों प्रमद बर' बिथांमोननि लिडिंआव दिनै बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथांनाव जुदि सोंथि खालामोब्ला प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनो मा फिननाय होगोन जे माखौ लानानै मा जाहोनाव मानि थाखाय कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन हा तारमाने बेवहाय मोनसे बाथ्रा क्लियार फोरमायदों मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन जे आसाम स्टेटनि मेपखौ जोङो सोलायालासिनो ओरै खालामालासिनो बे आसाम स्टेटआवनो गोरोबनानै जों थानोसै होनाय बाथ्राखौ रोखा लिरनानै लाना फैनाय जादों मा दरखार दंमोन दिनै हाजार हाजार बर' फिसाफ्रा बिखौ ओंखाम थफ्ला बायै बायै बर' हारिनि थाखाय सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ दिनै बेसेबांबा गोलाव सम दिनै आन्दोलन खालामबोबाय आरो बे बर' हारिनि थाखाय दावहा नांनायावनो हाजार हाजार बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांनांदोंमोन नाथाय दिनै बे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशननि मिनिंआ मा दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैनाय लोगो लोगोनो गोबां पलिटिकेलि बेले बेजे जाबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ जेराव दिनै जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि माखासे जारिमिन बाथ्राफोरखौ रायखां जोंनि गेजेराव दुंहाव थासारि लाबोनाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ बेसे दुखु गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर' बिथांमोनाव गोबां रोखोमनि मिशन आरो भिजन दङ नाथाय प्रमद बर' बिथांमोना खावसे समखौ बे दिल्लीयाव थांलाय फैलाय खालामनायावनो दिनै ओरैनो बेखार खालामबाय आरो खावसे समखौ आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारजों गिदिंफा दिनै ओरैनो बेखार खालामबाय दा बैफोर माखासे समफोरखौ थांनाय 5 बोसोरनिफ्राय BTR एग्रीमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे इम्पर्टेन्ट दफाफोरखौ मावफुंनायाव जुदि बाहायोमोनब्ला थारैनो माबा नङा माबा मोनसे मोजां जोङो रिजाल्ट बा फिथाइखौ जों मोननो हागौमोन नंगौ नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि